बे समाव नोंथांमोननो असमिया निउस चेनेलफोरजों नेवसिजानाय बर'नि सासे आगोमा फिसा हलिचरन नार्जारी आरो बिनिनो देग्लायनि 2021 आरो 2022 सिजननि जिहेतु ISL मेट्स बे ISL मेट्सनि बागै गासै हिस्ट्रि नोंथांमोननि सिगाङाव बाहाय दिन्थिनो लानाय जादों आरो बेखायनो जायफ्रा नोंथांमोना नायनो गोसो नोंथांमोना नायनो हागोन आरो जायफ्रा मिथिखागौ साननानै नायालासे थानो गोसो नोंथांमोनाबो नायालासे थानो हागोन जेबो नङा नाथाय बियो बेसिकेलि स्टुडेन्टफोरनि थाखायबो जोबोद गोनां आं बाहाय माखासे गोनां आयदाफोरखौ मख'गोन जायफोर नेक्स्ट एग्जामनि बेलायाव जोबोद कमन कुइसन जानो हागौ आरो बेजों लोगोसे निउस हिसाबैबो नोंथांमोना बेखौ मिथिना लानो हानाय जागोन एसे जेनेरेल दानिया फैदो बाहाय फारि मिथिना लादिनि जाय हिर'आ बेखौ जिहेतु स्पन्सर खालामनाय हिर' इण्डियान सुपार लिग दा बियो जोंना जोबनानै थांबाय आरो बेयाव जोंना 20 मार्च खालि बियो जोबनानै थांबाय आरो बेयाव मोनसे माने मोननै टीमनि गेजेराव जोबोद नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों उइनार जालांबाय जाय हायद्राबाद एफसिआ बियो उइनार जालांबाय आरो बेनिफ्राय केरेला ब्लास्टार बियो रानार्स आप हिसाबै थाबाय दा बिनिनो बागै डिटेल्सै फैदो मिथिना लादिनि दा बाहाय दङ जोंहा नुनो मोननाय जागोन देग्लायनि 2021 आरो 22 मायथाइनि जिहेतु सिजन बिनि बेलायाव हायद्राबाद एफसिआ देरहाबाय आरो बेनिफ्राय केरेला ब्लास्टारा रानार्स आप जानानै थाबाय आरो बिनि पेनाल्टियाव 3-1 माने 3-0 गलाव केरेला ब्लास्टारा माने जेननांबाय हायद्राबाद एफसिनि गेजेरजों दा बेयाव लास्ट सिजनावहाय बाहाय जोबथाया जाहैबाय जोंना जोबोद गोनांथार बाथ्राया जोंनि बर'नि सासे आगोमा फिसा हलिचरन नार्जारी जाय बिथाङा जोंना स्टार्टिंनिफ्राय जोदोंमोन नाथाय स्टार्टिंआव माखासे मोनसे मिथिनो हायै आघात जानायनि गेजेरजों बिथाङा जोनो हायाखैमोन जोङो नुदों बयबो नाथाय जोबथारनायाव बिथांमोना जोहैनो हादों सेमि फाइनालहालागैनिफ्राय उनावहाय नुनो मोननाय जाबाय जे जोबथारनाय मेट्सनि जोबथा लास्ट गला बिथांनि आथिंजोंनो जोजानाय आरो बेनि थाखायनो जोंहा बेखौ जोबोद गोग्गानाय लानो हायो आरो जोबोद बाख्नायना लानो हायो एसे बर' हिसाबै नाथाय आसाम हिसाबै आसामाबो बेखौ गोग्गाना लानो हानाय जायोमोन जिहेतु गुबुन जेरै स्पर्ट्समेनफोरखौ जोंना बेवहाय जोबोद हाइलाइट खालामो नाथाय जोङो मोनसेबो निउस चेनेल बा आसामनि मोनसेबो निउस चेनेलखौ जोङो होनाय नुनो मोननाय जायाखै एसेबाबो हलिचरन नार्जारीनि सोमोन्दै नामखौनो मख'नाय नुवाखै माने पिक्चारबो गैया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नाथाय गुबुन मोनबा माबा मोनसे मोनबा जोङो जोबोद हाइलाइट नुगौमोन जुदि मोनसे जोंनि मानसि नङामोनबा दा बेखायनो जोंनि मानसियानो बेखौ जेसेबां हायो एसेबां स्प्रेड खालामनो नांगोन जाहाथे जोङो गावबा गावखौ खालामना लागोनांगोन मानो होनबा मालाया जोंखौ जितु नाया दा बे मोनसे दा बिनिनो गिदिर मिथिनो गोनां बाथ्राया जाहैबाय जोङो मोनसे गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय जोंहा मा जादों बियो लास्ट जितु खेला मेट्स बियो जादों जोंना ISL मा होनो मेट्सआ पन्डित जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव जादों बेखौ गोसोआव लानांगोन जाय पटरदायाव दङ गवानि दा बेयाव बेयो जादों बे फाइनाल मेट्सनि जिहेतु स्टेडियाम बे स्टेडियामनि मुंखौ गोसोआव लानो नांगोन बेखायनो बेखौ गोसोआव लानांगोन पन्डित जवाहरलाल नेहरू स्टेडियाम पटरदायाव दङ जाय गवानि दा बेनिफ्राय दङ बेयाव मिथिनो गोनां माखासे जोबोद गोनांथार बाथ्राया जाहैबाय बे मोनफ्रोमबो बोसोरले जानाय मोनफ्रोमबो सिजनाव एवार्डसफोर होनाय जायो दा बे एवार्डसफोरखौ जोङो गोसोआव लानो गोनां बे हिसाबै जोङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नुनो मोनगोन बाहाय एवार्ड हिसाबै नुदों फार्स्टआव इमार्जिं प्लेयार हिसाबै नुदों रसन सिं जाय बेंगालुरु एफसिनिफ्राय बिथाङा मोनदों बेखौ गोसोआव लानांगोन नट खालामना लानांगोन नेक्स्ट एग्जामनि कारेन्ट एफेयार्स हिसाबै बिनिफ्राय जायगा मोनगोन बेनिफ्राय गल्डेन ग्लभ हिसाबै मोनदों प्रभासकान गिल जाय केरेला ब्लास्टारनि बिथां आरो बेनिफ्राय गल्डेन बुट हिसाबै मोनदों बार्टल'मिउ अब्बिची बे अब्बिचीआ बिथाङा मोनदों हायद्राबाद एफसिनि जानानै दा बिसोर मोनथामखौ नट खालामना लानांगोन आरो हिर' अफ दा लिग हिसाबै मोनदों ग्रेग स्टिवार्ट जाय जामशेदपुर एफसिनिमोन लास्टआव बेनिफ्राय आरो नेक्स्टआव मिथिनो गोनां दङ रेकर्डस आरो स्टेटास एबा स्टेट्सफोरनि बेलायाव जों नुनो मोनगोन जे मस्ट गल होनाय हिसाबै जोङो नुनो मोननाय जागोन बार्टल'मिउ अब्बिची बिथांखौनो जाय 18 गल होदों पार्सनेलि हारसिङै आरो बेनिफ्राय माखासेया मा होनो बयजोंबो किपारनि बेलायाव मस्ट सेभ खालामनाया जाहैबाय लक्ष्मीकान्त कटिमनि जाय बिथाङा हायद्राबाद एफसिनिनो बिथाङाबो नै थांनाय 2020नि फाइनाल मेट्सआव बिथाङानो पेनाल्टियावबो सेभ खालामदों जोबोदनो नोंथांमोनाबो नुदों आरो बाहाय नुनो मोननाय जादों बिथाङा गासै मेट्सआव 58 गल सेभ खालामनानै होदों अब्ला मस्ट सेभ गल खालामनाया बिथाङानो बेनिफ्राय दङ मस्ट फास्टेस्टआव दङ इडु बेदिया बिथाङा एफसि गवानि 1254 पासिं खालामदों बेनिफ्राय मस्ट टेकास बाहाय दङ ब्रुन' सिल्भा बिथाङा बेंगालुरु एफसिनि बेनिफ्राय बिथाङा 104 बिथाङा बेखौ खालामदों आरो बेनिफ्राय मस्ट गल काप हिसाबै जुदि लायोबा क्लाब हिसाबै लायोबा नुनो मोननाय जागोन हायद्राबाद एफसिनो 46 गल खालामदों बेनिफ्राय मस्ट क्लिन सिट्स खालामनाया
केरेला ब्लास्टार बिथाङानो बा बे टीमानो बेहा 8 आरो बेनिफ्राय मस्ट पास खालामनाया क्लाब हिसाबै एफसि गवा 9586 दा बे आरो बेनिफ्राय मिथिनो गोनाङा जाहैबाय बाहाय दङ प्राइस हिसाबै उइनार आरो बे सिजननि बेलायाव उइनार आरो रानार्स आपनि थाखाय बेसे होयो टटेल होनाय जायो मोनथाम प्राइस बे जाहैबाय मानि हिसाबै होनाय जायो उइनारनि हिसाबै दङ 6 करोड़ आरो बेनिफ्राय रानार्स आपनि हिसाबै जायो 3 करोड़ आरो बेनिफ्राय मोननै सेमिफाइनालाव जेनहैनो हानाय मोननै गोख्रों टीमनि थाखाय होनाय जायोना 1.5 करोड़ हिसाबै होनाय जायो दा बे मोनसे आरो बिनि उनावहाय जोङो बेखौ रिपिट हिसाबै नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों जे बाहाय नुनो मोननाय जागोन ISL मेट्सनि फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय जागायजेननानै दासिम हिस्ट्रि हिसाबै जोङो नायोबा नुनो मोननाय जागोन फार्स्टआव मोननो हानाय जादोंमोन जिहेतु बाहाय दङ 2014 निफ्राय स्टार्टिं जादोंमोन जेरावहाय एथलेटिको डि कलकाता जायखौ दा एटिके महन बागान होनना मिथियो दा बेयो फार्स्टआव उइनार जादोंमोन सेकेन्ड 2015 आव जादों चेन्नाइयन एफसि आरो 2016 आव जादों बे एटिकेयानो मोनफिनदों बेनिफ्राय नेक्स्ट 2017 आरो 18 नि बेलायाव चेन्नाइयन एफसि आरो 2018-19 नि बेलायाव नुदों बेंगालुरु एफसि आरो बेनिफ्राय 2019 आरो 20 नि बेलायाव दङमोन एथलेटिको डि कलकाता बेनिफ्राय आरोबाव 2021 नि बेलायाव नुनो मोननाय जादोंमोन मुम्बाइ सिटी एफसि बेनिफ्राय दङ लास्ट 21-22 आव देग्लायनिया जाहैबाय हायद्राबाद एफसि दा बेखिनि गासै खोथाफोरखौ नोंथांमोनहा मिथिनो लानाय गोनां जागोन आरो नोंथांमोनहा मिथिबाय गुबुनफोराबो जाहाथे मिथियो बेनि थाखाय शेयार खालामनो हागोन पार्सनेलि नङाबा भिडिअखौ शेयार खालामनानै एसेनोसै गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव नायनो हागोन गोजोन्थों।